Gondachora Bukasini Amchaiio. Ex-MLA Dononjoy Tripura achuk thaya karmano tuyei Gondachora Bukasini IPFT bodol thumlayei tangphang choranbasi Tripura tai tangphang yakchu birom Tripura IPFT bodol ni logo Adongrok no tuyei kokthum pandakhlai खुलुमका जतन बा चिनी इलेक्ट्रिक मीडिया एवं सोशल मीडिया पार्टी जतन हामबाय जानौखा बा जानौगै कौखाय जोंतिनि मीडिया फाइना नांमानि मेन कौख हिंखाय अमा हाइसि जे मिया 14 तारिखो जे चिनी 44 रायमाबिलिनि विधायक धनंजय त्रिपुरा जे बथांगै बिनि जे एमएलए पदनि रिजेक्शन रमानी परे बतिनि प्रेस मीट खायै सानाय बा खायमानि खायनाय हि सामानि जे गंडातुइसा बा 44 रायमाबिलिनि बिसिनि जे आईपीएफटी खायनेराव ताबो करिखा जत लिडार्स ब तिनि लाङै थांनाय बा बिनि लगे थांका हनै बजे सामानि अब ताबो कुनो बास्तबायन उनियाखो सिनि अर ताबो दलपति एंड कोइलां सिंहनि चिनी जे अरने तांफां टिंफाक अरने प्रेसिडेंट सेक्रेटारि एवं अजे अंचलनि गोबां मानसिनि ताबुक जे कर्मी आईपीएफटीनि तंनायराव जों कोनो दिनो बा तिनि सुख जरातै अरने जे थांमानि जों हिसाब मानमानि हिंका हिंके 4 जन कर्ण किशोर पारानि थांखाना एंड बिनि लगेयो युथ आईपीएफटीनि आगे जे तंमानि बतो आगे जों बनो सस्पेंशन खालायजाक सेंट्रल थेके बनो खालायजाक शांतिमोहन त्रिपुरा बिनि नेतृत्वे बा बो लगे सयनाय चिनी 4 जन कर्मी पारानि बरक एबा बोमासा ओ पंचायत बा ओ अंचलिनो बटलां मांखा बाकी चिनी जे ताबुक आईपीएफटी तंनाय चिनी जे स्ट्रंग और जे नुकजंनाय ओ पिक्चर बा ओ मांखलिनो चिनी क्लियर जे ताबुबो जों आईपीएफटी तंखौ बा जों थिनांगौबो तंनाय बसखाङोबो जों आईपीएफटी तंगैनो सामं तंनाय ने बरक जों बाय ताबुबो जत जों बाय बाक्सातिनि गदालै अर बा जों ओ पंचायत जों तिनि चिनी बरक कर्मी माबसो बियां थांगा आबोनि विजिट खायनानि बागै जों तिनि गंडातुइसानि अंगै आं मालखुं बदलनि सारा त्रिपुरानि एजिया सोंगैनाय अ चिनी जे चिनी पार्टी आईपीएफटीनि आइडियोलॉजी बायसना फोंजांमानि मते बा जों सिमानि मते चिनी बरकनो जों नायखलनानि बागै जों तिनि अर फाइजाक खा हम दमके तिनिबो खा बासाजाक आईपीएफटी जेहेतु ताबुबो कथां तंखो चिनी अ अंचल चिनी अ प्राइमारि ताबुबो कथां तंखो नै हामबाय जतन खुलुमका एवं तिनि प्रिंट मीडिया रंग बो आं बेले बेले का हामबाय मारियो आं गंडातुइसा डिविजन कमिटिनि सेक्रेटारि आं तिनि रिजनल कमिटि कोइलांसिं रिजनल कमिटियाव तिनि विजिट खायफेका तिनि रिजनल और कोइलांसिं रिजनल कमिटियाव तिनि 3टा पंचायत खबजागो अबनि बिसिङाव रतननगर कोइलांसिं एवं दलपति पंचायत किछु जों बिब्रान्त क खोनाका जे थांनाय मिया 14 तारिख जे चिनि अरने चिनि विधानसभा केन्द्रनि चिनि एमएलए ब साका जे जत पंचायतनि बा एवं जत डिविजन कमिटिनि चिनि आईपीएफटी ताइ करिखा जत याकारि तिब्रामथा थांका बिनि लगे थांका हने बजे सामानि जों अबनि तथ्य ना बागै जों तिनि अंचल जों गुरिखा चिनि अंचल प्रथम चिन रतनगर जों थांका अमनि रतनगर थांमानि जों थांमान जाखा आरो 2 जना थांगो कोइलांसिंआव जों फायका कोइलांसिंबो 2 जना एवं दलपति फायका दलपति फाय जों तिनि मानजा फायका आरो चिनि अरने कुनो बरक प्राइमारि चिनि अरने प्राइमारि मेम्बर पर्यन्त करै जास्ट बरक आईपीएफटीनि सपोर्टार हिसाबै बरक दङ एक समय बरक बीजेपी बो थांजाक एक समय बरक तिब्रामथाबो वाइसा थांगो इनका yang waisa बरक थाङि दङ तिनि खांखाय बरक आईपीएफटीनि हनै बरक ताइबैसा तिब्रामथा थांनानै बरक आगतला तिनि थांनायलायका किन्तु एक्चुअली अमाहायके नुकजागिया जे बरक नर जों बुइनि खुबतै खोनागा जे कायसा अंचलनि बिसिङाव प्राय 200 जना 300 जना अमाहायके जयनिं रिनाय बिन लगे दङ होननाय बजे कक जे जों खोनामानि अब टोटली फल्स अब टोटली मिथ्या अब को अमाहायके जों जत जागा थांगुरिनाय माने अमाहाय कोनो जागा थांजां करै टोटल बरक तिनि थांका प्राय 40 থেকে 45 जना बरक थांका जों हां खोनाओ बसकांबो बरक जे कोनो समय बरक जयना फानो ताइ चिनि आईपीएफटीनि बरक लरिया हने जों चिनर जारा तंनारा बरक जत चिनि अंचल कमिटिनि नेतृत्वमा जों बरक बायनो तिनि फाय जत खुलाम खुला कक सापेका ताइ अरने केउ बरक थांनाय करि लिडाबो कायसापान थांनाय करि जतन बरक आईपीएफटीनो ताबो हामजागै अ जागाव चिनि प्राय ताबो निने पंचायत मेजरिटी नायनो बरक सामखाय दङ अमन बागै चिनि जारा सागाव तंनाय बा ताइ अन्य डिविजनाव तंनाय चिनि आईपीएफटीनि चिनि सेंक्राग्रक
amon bai kuno khabai na kori chini ora ne emle thangai chini ora kuno takbo kuno nini khaber mane mahai kuno jaga nukja gya te borongso jeng taisa strongly khe samkhaina bagai joto khaba chalaijak amon bagai chini alada jaga alada chini division ni chini samkhainai sengra rokno bo ang koimung borok jate chini ora division ni joto borok thanga hne je social media rok nukjaga nugui borok khata belthung borongso chini ora takbo strongly babe no chini IPFT Gandatwisa o jeng takbo tongkho এবং বুসকাং বসং কামকেনো সামখাই থাং হনে जों তাও যত জায়গা जों বুরিলে কক সালাই দङ आसा खायो बरबो चिनि जारा लिडार दङ बरबो जोना आसा रिजाक जे बुसकांगो ताइसा स्ट्रंगलि के जों सामखाइलायनाय हाहिनै जों दिनै प्रेस मिटआव माखाय माने जतन हामबाय